Playing production. I stay up. लोगोफोर लाबाय फार्स्टआवनो सेन लाग्रोबाय बेनिफ्राय ओरै माखासे जासि नैबे एटिएमखौ गोनांथिथार आरोना बिसोरखौ लाना थांसिगोन लोगोफोर दे होमबा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगोफोर नोंथांमोना आंखौ मायाव थांनो नागिरदों बबेयाव थांनो नागिरदों बेखौ सोंलु फैदों जानो हागौ दा ससे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्ला लासैनो बुजिलांगोन क्लियार आरोना लोगोफोर आंनि मेन जर्नियानो जाहैदों पान्जाबनि पाटियाला आरोना दा आं दङ निउ दिल्ली रेलवे स्टेसनाव नोंथांमोना नैबे टिमखौ नुदों जानो हागौ बे माखासे टिमफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटि जानानै गेम गेलेनो थांगोन आरोना दा नोंथांमोना आंखौबो बिसोरजोंनो गेलेहैफागोन साननो जानो हागौ नाथाय आं गेलेनो थाङाखै लोगोफोर दा आं बिसोरखौ टिमखौसो लानानै थांदों दा लोगोफोर बिसोरो बड'लेण्ड इउनिभारसिटि जानानै अल इण्डिया इउनिभारसिटियाव पार्टिसिपेट खालामहैगोन आरोना जाला आरोना सासे खानाय सिनजागासिनो आरोना जोंनि मानसिया दावबायथिं हलाव दङ नोंहा सिनजाया जारलालै लोगोफोर जोङो दा पान्जाबनि पाटियाला रेलवे स्टेसनाव मोनफैबाय आरोना लोगोफोर लोगोफोर अखानायै अफिसनि जा खामानि मावनांगौ दं बेखौ मावनानै लाग्रोबाय आरोना जोङो दसे उनावनो गेम जासिगोन आरोना बिसिनिया दा ग्राउन्डआव दंफैयो आङो दरफांथि जाबाय आरोना बै फारसेथिंसो गिदिंना थांनांगौ जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायदो गेमा सुरु जाबाय आरोना बेनोसै जागासिनो चेक करके अपने साइन जरूर करें जिनका साइन नहीं हो रहा उसका टोटल 0 कर दिया जा रहा है आप अच्छे से ध्यान दें ये गलती मत करें all legal women archers get ready लोगोफोर बिसिनि गेम जोबनायनि उनाव आङो सिदा गेटआव फैबाय आरोना एसे बाजार खालामनो मानो होनबा आं साबोन थाव बेफोरखौ लाबोआखैमोन आरोना बावदोंमोन न'निफ्राय बेखायनो माखासे बुस्थुफोर लाबाय आं बाजार फैदों आरोना